जों मालाबाबो मोननो हानाय नङा। दा नंखायनो रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्शन कमिटि आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजानानै हरखौ सान खालामनानै मोनजानाय मोनलोंनाय नागारनानै जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ इन्डियायाव बयनिख्रुइ गोजौसिनाव दोननांगौ होननानै नोंथांमोननि मददजों नारा नाथा खामानि मावदों। दा बेखौनो नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारा गिनानै जोंजों रायलायनो गोनां जायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुं गौमा खुंनो गोनां जाखो? जि बिजेपि सरकारा 2014 जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन। जों दैदेनगिरि जानो मोनोबा भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो गोरखालेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन। नाथाय 2016 जेब्ला जोंनिनो राजखान्थि हान्जाया बिजेपिजों लोगो नांना सामलायहैबाय, गादियाव जिरायहैबाय, बै खालिनिफ्राय बिजेपिनि साननाय हनाया सोलायबाय। फारसेथिं जों नोंथांमोना हब्रा हब्रा बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंलायबाय दिसपुराव सिन्था खालामनो बिसोर बिमा बिसोर होखायनो जेबो नङा बेबायदि बुंहैदों। आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो? बिथाङा सिगांनिफ्राय बुंबोबाय जे 6 जनगोष्ठीखौ एसटिखौ बड'लेण्डआव सोलायनो होग्रोनांगोन, बड'लेण्डआव सोलायग्रोनांगोन। दिल्लीयाव थांनानै बुंहैबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, आईएएस अफिसार गैया, इन्जिनियार गैया, डाक्टार गैया, इन्डास्ट्रि गैयानो। आङो सोंदों, जोंनि बिखाया गावदों। ओइखालि आङो टिभियाव नायनानै सानदों, बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनानै सेन्देलजों सोबा, नाथाय बर' हारिनि मोन्थाइखौ बेबायदि बुंनो अधिकारखौ बहा मोनदों? बहा मोनदों बेलाय? बर' हारिया जायनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय, जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय, न' बां सावजाबाय, बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों? जों दिनै सोंगोन, नोंथांनियाव फिननाय होनांगोन। आरो ओंखायनो रायजोफोरखौ बुंगोन आङो दिनै मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा जोङो थावरिनो हानाय नङा। दिनै बे आहमफ्रा 600 बोसोर आसामखौ रायजो खुंदों। आईएएस आईपीएस अफिसार आहम गोजा, दिनै एमएलए मन्त्रि आहम गोजा, इन्डास्ट्रिनि मालिक आहम गोजा, बेफोरबायदि जाथिखौ दिनै एसटि खालामनो नागिरदों। आरो बिथांमोना जोंनि एमएलए एमपिफ्रासो बुंदों केटेगरि जागोननो, अ केटेगरि बानायगोन, आदार केटेगरि बानायगोन। भारतनि संबिजिराव बेबायदि केटेगरि बानायनो हानाय खुनु बेबस्था गैया, खुनु लामा गैया। लामा थानायमोनबा थांनाय 8 तारिखआव जेला बिलखौ राज्य सभायाव लाबो अब्लानो केटेगरि बानायनानै सोनांगौमोन, नाथाय सोआखिसै। जोंहा मोनसे एग्जाम्पल होनो हायो रायजोफोर, जि समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बानायदोंमोन, ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट, ट्राइबेलफोरनि थाखाय हानि मोन्थाय, बै समाव भारतनि ट्राइबेल मन्त्रिया पीआर केन्डियामोन, डलार मन्त्रिया। आरो बे पीआर केन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै राज्य सभानि एमपि उर्खाव गोरा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि रोंगोरा नार्जारि, गाहाय नेहाथारि